नङाबा गुथि गरनैखौ गारनानै होगोन बाला मोनथिबाय गुथिखौ ओरै हाफुनानै बानलु देनानै होना होगोन बांद्राय बाला मोनथिबाय अनिल भाई मोनथिबाय। हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना नङा होमब्ला लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला आजिखालिनि जुगाव गोबां जोले भाइरेल जाग्रोखायो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोनथिखायो मानि थाखाय जागोन नङा होमब्ला बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानायसै आरोना बांद्राय पेक बुखुबाय थाला थ'द सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना नायलांबायल' थादो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जेखियानो जादोला नोंथांमोना गोबां समनि सिगाङाव बा दान मोनसेनि सिगाङाव गोबां सुबुंफोरानो मिथिखायो आरोना सोरनि थाखाय बिदि भाइरेल जादोंमोन बा सोरखौ लानानै बिदि बेबायदि दावराव दावसि जादोंमोन आरोना। थ' लोगोफोर बेखौनो दिनै मैया दाखालि बिथां मैदोम ब्रादारा बिथां अनिल भाइखौ मादि बाथ्रा बुंदों बा मा बाथ्रा बुंनानै फोरमायलांदों बा बिथांखौ बे मैदोम ब्रादारा मा बाथ्रा बुंनानै बिथांखौ जावदों आरोना लोगोफोरा। थ' जावदों ना मादों आं जेबो मिथिला नाथाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनसिगोन आरोना लोगोफोरा। थ' होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बे मैदोम ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय बे अनिलखौ मादि बाथ्रा फोरमायदों अनिलमोनखौ बा सुबर्णमोनखौ बिथां जितु बिसोरनि गेजेराव साब्रै भाइरेल जादोंमोन साब्रैनि नाम मोनदोंमोन नालाय बिथां साब्रैखौ लानानै बिथां मैदोम ब्रादारा मा बाथ्रा फोरमायलांदों बेखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांबाय थादो बिथांमोनखौ मा बाथ्रा बुंलांदों आरोना लोगोफोर। नङाबा गुथि गरनैखौ गारनानै होगोन बाला मोनथिबाय गुथिखौ ओरै हाफुनानै बानलु देनानै होना होगोन बांद्राय बाला मोनथिबाय अनिल भाई मोनथिबाय। बोरै मोनदों सुबर्ण भाई अनिल आदैमोन आरो सासेनि नामा मा होनदों बहाय ओइ दिलीप नामा माबायदि मोनदों? हास'जागोनसो बांद्रायबा मोनथिबाय हास'जागोनसो नै बियो एला हास'जागोनसो डाइरेक्ट मोनथिबाय बांद्रायबा। दाथ' माथो दालि ओंख्रिसो जानांसिगोन बायदि खोनानाय बायदिफ्रावथ' हा माहाय खारखोमानानै दं आदैमोन ससियेल मिडियायावहाय फैदो एसे क्लियारिफिकेसनफोर होफैद्लाबायदो ना मा होनो? हायोबा क्लियारिफिकेसन होफै मिडियायावहाय फैनानै माथो सिङावहाय अबे गुदुं खनायावहाय हाबसोनानै दङ नोंसोरलाय? ओंखारबोनानै फै डाइरेक्ट स्पटआव फैदो फाग्लाफोर। नोंसोरलाय मा फाग्ला गोजालै नोंसोरलाय? हास'गोन बाराबा मोनथिबाय बांद्राय गरमबा मोनथिबाय बांद्राय गरम दाजा मोनथिबाय हास'नानै होगोन घन्टा मोनथिगौ नोङो। नोंसिनि बिदि जायाफ्रामा नोङो देखायलाबाय थानाया हा जायाफ्रामानो सिथोबबादि हा जायाफ्रामा नोङो होजाबासो बदा मोनलायगोन बिसोरो साला। दालि ओंख्रि जानांगोन बाबुफोर नोंसोरबायदि बिदि खामानि गैया साला बदनाम खालामजोबसिगोन नोंसोरो मोनथिबायना आर्टिस्टफोरखौसो मोजां आर्टिस्टफ्रा नोंसोरनि थाखाय सेस बरनामसो मोनफाजोबसिगोन साला सुवादफोर। नोंसोरो मा फाग्ला एफा गोसो लेथ्रा लानानै जोनोम जायोब्रा नोंसोरलाय उन्दै गथ'फोरखौ साला बेफोरबायदि गोदाव सोराव बे खर' मेलेमाव साननाय गैया नामा नोंसिनाव हा एसेबो साननाय गैया मा मावबा मा जागोन हा साला गावनि फिसाफोरजों समानफोरखौ बेफोरबायदि गोदाव सोरावनो बांद्राय फालथु दाजालै बन्धु। ओरैसो हास'ना होगोन बाला मोनथिबाय नङाबा गुथि गरनैखौ गारनानै होगोन बाला मोनथिबाय गुथिखौ ओरै हाफुनानै बानलु देनानै होना होगोन बांद्राय बाला मोनथिबाय अनिल भाई मोनथिबाय। नोंथ' मा फेरजांजांनो मुगै सुगै खामानि गैया हा मा फाला मानसिसो नोंलाय फेरजांजां खम नङा माथो नोंलाय हो ओरैयाव एक्सपार्टथार नामा नोंलाय साला सुवाद बिगुर। ओंखारबो स्पटआव माथो थाखोमाबाय थादों माथो माबाफोरसो लिरलाबायनानै होदों माबायाव फैब्रा डाइरेक्ट फै फाग्ला अन दा स्पट फै ओरै जोंबादि नुजाफै केमेरायावहाय बुंफै ओमफ्राय क्लियारिफिकेसन होफै मोनथिबाय प्रुफ देखाय होमब्लासो जागोन दा। मा गोदाव सोराव फेरखेंखुं फेरसिंसिं फाग्ला बेफोरबायदि जायो नामा थै मोसौ साला। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोब्ला निस्सय बुजि मोनखाबाय बिथां मैदोम ब्रादारा बिथांमोननि बागै मा बाथ्रा बुंलांखो बा मा फोरमायलांखो नङा होमबा लोगोफोर। निस्सय जोंबो दायो ससियेल मिडियायाव बिथांमोनखौ गोबाङानो मिथिगौ खाखोमानानै दङ बा सासेया हमजाबाय सानैया हमजाबाय होननानै गोबां सुबुंफोरानो मिथियो आरोना ससियेल मिडियाफोरावहाय।
नाथाय बिथांमोना सानैया बबेयावदि खारखोमानानै दङ बा मानि थाखाय खारखोमानानै दङ बा दाया सोरनि मार रावबो सुबुंफोरा मोनथिमारा आरोना लोगोफोर। ओंखायनो दायो जोंफोरबो बा गोबां पाब्लिकआनो मिथिजानो लुबैदों बा बिथांमोननि बागै आरोना लोगोफोर दाया सोरनि मार बेफोरबायदि जुदि खारखोमानानै थायोब्लासो बेफोरबायदि दाया जोबनाय नङा होननानै गोबां मानसियाबो बुंदों बा फोरमायदों आं खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर। जानो हागौ बिथांमोननियानो दाया नंमारगौमोन खोमा होननानै दायो हमनो हायो आरोना बेफोरबायदि जुदि खारखोमानानै थायोबा आरोना लोगोफोर। थ' जेखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं बे भिडिअखौनो लानानै फैबायदि नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ। गोबां समनि उनाव दिनै बे भिडिअखौ लानानै बिथाङा बुरखांफिनदो होननानै आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बिथां मैदोम ब्रादारा बिथांनि बाथ्रा लानानै बेफोरबायदि बुरखांनायखाय आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो होनना सानदों आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा बयबो सुबुङानो दा बिथांमोनखौ खारखोमानानै दङ होननानै मोनथियो। नाथाय मा होनो बिथाङा दि मानो खारखोमादों गावनि बिखय मानो क्लियारिफिकेसन होआखै होननानै गोबाङाबो मोनथिजानो लुबैदों नङा होमबा लोगोफोर। थ' आंबो बेखौनो लानानै दिनै नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थ' लोगोफोर गाज्रि मोननाङा। आं जेनेबा नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय बानायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनाव फिन खेबसे नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।